NDFB United Forum उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय लानाय जादों जोंखौ लिंदों जोंहा जेब्लाबो मदद दङ बेयावहाय आरो जों दिनै नुदों हाजार हाजार बर'फ्रा सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा कंग्रेस BJP नङा नाथाय एज ए बर' जायफ्रा दिदोम गोजोनखौ लुबैयो गासैबो बर' रायजो राजा बेयाव लैहोर लैहोर फैदों बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों BTR एकर्डआ पिस एकर्डमोन गोजोन सुक्ति नाथाय गोजोन सुक्तिनि गिबि सर्तआनो गिबि कन्डिशनानो शान्ति नाथाय जों दिनै BTR आव बे शान्तिखौ नुनो मोनाखै दिनै शान्ति मोन्दों होननानै जुदि BTR नि सानैसो लिडारा बुङोब्ला बर'लेण्डआव शान्ति फैबाय दिनै जुदि आसामनि चिफ मिनिस्टार बा सोरबा मन्त्रिया बुङोब्ला दिनै बर'लेण्डआव शान्ति फैबाय बियो शान्ति नङा बिथांमोना सोंथों गामि गामि थांनानै साफ्रोमबो बर' रायजो राजानियाव सोंथों जे बिथांमोना थारैनो शान्ति मोन्दों ना मोनाखै शान्ति सुक्तिया हाथियार हमनाय संगठनफोरजों जायो डेम'क्रेटिक संगठनजों जेब्ला सुक्ति जायो बेखौहाय शान्ति सुक्ति होननानै बुङा नाथाय जेब्ला हाथियार हमनाय संगठनफोरजों सुक्ति जायो बेखौसो शान्ति गोरोबथा एबा शान्ति सुक्ति होननानै बुङो जेखौहाय नैबे NDFBनि सुक्ति एबा BTR सुक्तिखौ बुंनाय जायो खिन्थु दिनै NDFBनि जि हाथियार हमनानै सोमावसारनाय बेखौ सोरखारा गनायथि होबाय गनायथि होनायखायनो बिथांमोनजों सिजफायार खालामबाय बिनि उनावहाय इन्टारल'किउटर एपइन्टमेन्ट होबाय बिनि उनावहाय पिस प्रसेस जाबाय बिनि उनाव शान्ति गोरोबथा जाबाय बिनि उनाव आरो जुदि दिनै बिथांमोनखौ जेलाव सोफिनोबा NDFBनि जि सोमावसारनाय पलिटिकेल सोमावसारनाय राजखान्थियारि सोमावसारनायखौ जुदि नाजावनो हायोब्ला पलिटिकेलि दिनै जुदि सुक्ति खालामनो हायोब्ला अब्ला बिथांमोननि पलिटिकेल क्राइमखौ दिनै मानो बिथांमोना बेखौहाय एमनेस्टि होनो हाया मानो निमाहा होना बेखौ हायो आरो हानांगौमोन खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जाबाय NDFBजों फाइनाल खालामनाय जिथु ड्राफ्टमोन MOS बेखौहाय सोलायनायाव बे गासैबो गरमेल जाबाय थेवब्लाबो दिनै जि BTC एकर्डनि 9.4 दफायाव बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नायनि गासैबो देहाफोरखौ मावनो थाखाय आसाम सोरखारनोनो बिथोन होदों आसाम सोरखारनोनो बिबान होदों दिनै आसाम सोरखारा बिथांमोनखौ सोलायनायनि दिहुननायनि सोलाय मा खालामबाय थादों दिनै DR नाब्ला बिथांखौहाय जायगा सोलाय बैयाव दोनथुमबाय थादों थांनाय 22 जुलाइआवहाय बिथांखौ काहिलिपाराव थानाय 10th एफिबिएनाव जेल मोनसे फिसा स्पेसियेल जेल बानायना दोनबाय दिनै आरो साननै सानथामनि उनाव हयथ' नोंथांमोना खोनाफिनलायगोन जे चिरांनि बर'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोसिगोन बर' रायजो राजाया रंजादों फुर्ति मोन्दों जोंनि खाथियावनो लाबोसिगोन गेस्ट हाउसआव दोनफैसिगोन खिन्थु बेखौ जों मिथिनाया मोजां जे सजा बर' रायजो राजाखौ थगायनो नागारदों कारन बेखौ अलरेडि जेल होननानै डिक्लेयार होबाय बर' आरो लहानि दरजा बानायनानै थाला मारिनानैसो रुम मोननैयाव दोननाय जागोन आरो गुथै केम्पासखौ अलरेडि 16 फिटनिफ्राय गोजौ थिं होनानै थारनि सु बानायलायना होनानै बेखौ जेल बानायखाबाय आरो बेखौ फर्मेलि आसाम सोरखारनि सिङाव थानाय जि नखर बिफान बे नखर बिफाननिफ्राय बेखौ खालामनाय जादों जितु जेल 2013 नि जेल एक्ट बिनि 3.1 धारा मते क्लोज मते बे गेस्ट हाउसखौ जेल डिक्लेयार होखाबाय अलरेडि तो जेलावसो दोनफैगोन बेवहाय दिनै बर' रायजोआ बोरै शान्ति मोननो जुदि बख'नो हायामोनब्ला सुक्ति खालामनाङामोन बिथांमोनखौ सहि होनाङामोन थागौमोन जेलावनो हारिनि नामाव नागारसारनानै जेबो गिदिर बाथ्रा नङामोन खिन्थु दिनै बर' रायजो राजाखौ थगायनो थाखाय जि मावगासिनो दङ सोरखारा बेयो सोंखारि जाथाव जों सोंखारियो आरो समा मोजां जानानै थानाय समावनो थासारिया बांद्राय गाज्रि जानायनि सिगाङावनो जाहाथे आसाम सोरखारा आरो सेन्ट्रेल सोरखारा जाहाथे बिथांमोनखौ रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव जेसेबां दङ लिडार्स केडार्सफोर गासैखौबो जाहाथे जेलनिफ्राय बख'यो दिहुनना होयो बेनि थाखाय जों खावलायो जायाखै आरो बिथांमोननोथ' जेनेबा फर एग्जाम्पल DR नाब्ला बिथाङाथ' बेखौ सहि खालामनायनि सिगांखालिसो नुदों बहा सहि खालामनांगौ जानुवारि मासाव जेब्ला आइबिनिफ्राय मानसि सानै माने आइबिनि स्पेसियेल डिरेक्टरा जेलाव लोगो हमफैनानै एप्रुभेल बिबाय थादोंमोन बिथाङा बुंदों आंनो नायनो होग्रो आं मा कागजखौ एप्रुभेल खालामनांगौ आं नायनो मोनाबा आं सहि बेवहाय खिन्थियाखिसै खननै फैदों बेयाव थेवब्लाबो बिथांनो खिन्थियाखिसै जेब्ला सोरखारा गासैबो जुगार पार्टि खालामनानै जुरिसडिक्सन दिहुननानै लानानै थांबाय 27आव एकर्ड जागोन 22आव बिथांनो दिन्थिदों माबेयाव एकर्ड जागोन बेखौ दिन्थिब्ला DR नाब्ला बिथाङा बेयाव दारि कमा सोदोब मोनसे सोलायनोबो हाला गासैबो फाइनाल जाखाबाय तो माबायदि कम्पालसनाव सोरखौ सहि होदो बेखौथ' मिथिगौ उखाव गोरा ब्रह्म बिथाङाथ' अखानायैनो बुंफैबाय आसामाव फैनानै काजलगावआव जे
रन्जन दैमारि बिथाङा मेगन मिसिबनानै जोंखौ फोथायनानै सहि होबाय होननानै सावरायग्रा बिथाङाबो मेगन मिसिबनानै होदों होननानै बुंदों ओमफ्राय मा कम्पालसन माबादि नारसिननायाव माबादि सिटुएसनाव बिसोरखौ सहि होदों एनडिएफबिनि गोसो मथे जानायमोनब्ला बेबायदि जानाय नङा जिहेतु लोगोसे बुंबावदों एनडिएफबि आंथ' मोजां जादों होननाय खोनाया हाथियारजों जेबो मोना होननायसो खोनादों आङो हाथियार सोमावसारनायजों जेबो मोना मालाबाबो होननानैसो बुंनाय खोनादों आरो सानैसोआ न'आव फैनानै थानो मोननाया गिदिर खोथा नङा गासैबो मोननांगोन दिनै 100 जनसो एनडिएफबि जेल सिङाव दङ बिथांमोनाबो न'आव फैना बिमा बिफाजों थानो मोननांगन बिथांमोनाबो गावनि न'खरनि मानसिजों थानो मोननांगोन बिथांमोनाबो गामियाव फैना समाजजों थानो मोननांगोन सानैसोआ मोनबाय सानैसोआ मोनासै बेथ' जानो हाया आरो जुदि बोले बिथांमोना एमनेस्टि होनो हाथारा होनो गोसो गैया होमब्ला बेल होनायनि बेबस्था दङ बेखौथ' खालामाखै कनभिक्ट जाब्ला बेल मोना होननायनि खोथा गैया दाख्लै बावै जोङो 2019आवनो बेल फाइल खालामनानै दोननाय बोसोरनै कभिड जानाय खस्थ' बेबायदिनि उनावहाय डेटआ फैबाय ओमफ्राय थांनाय एप्रिलाव बिथांमोना गदों खोथाया जाबाय मा जे गोसो थानांगोन दिनै राजखान्थिभाबै बांद्राय हिसाब निकास खालामनानै गावसोरनि स्वार्थ पुरन खालामनो थाखाय बिथांमोनखौ बाहायबाय थादों दियारानाब्लाखौ दिनै बाहायदों बेयाव लांलाय बैयाव लांलाय सहि खालामनायाबो बाहायनायसो बाहायनानै खालामदों मानो नङा एकर्डआनो राजखान्थि एकर्ड जायफोरजों खालामदों बिथांमोनाबो राजखान्थि राजखान्थि माने गादि माने पावार राजखान्थियाथ' आरो राजखान्थियाव थांनाय माने गादियाव जनो मोनखायो ओंखाय रावबो गिनाङा जे बिथांमोना फैनानै सेफैगोन मा फैगोन खालि उदां अख्रांनि सिङाव थांनानै थानो हो पिस एकर्डखौ अनार हो पिस एकर्डनि ओंथिखौ लाखि जों बेखौ हास्थायो नङाब्ला दिनै बर' रायजो राजाया उदालगुरियाव ओंखारदों गाबोन बाक्सायाव ओंखारगोन बिनि उनाव चिराङाव ओंखारगोन बिनि उनाव क'क्राझाराव ओंखारगोन बिनि उनाव सनितपुरावबो ओंखारहैगोन सारा आसाम ओंखारगोन बिथांमोना मा खालामो दिनै गोबां बाथ्रा ओंखारो जे सोरबाया मा खालामनो हागौ लायनो बिग्रायखांनो हागौ बिथांखौ हगारोब्ला बा माखासेखौ हगारोब्ला नङा 2013 मायथाइयाव दियारनाब्ला बिथांखौ एबसलिउट बेल होदों अब्लाथ' रावबो बिग्रायखाङाखै मानो हगारदों होनना रावबो दावराव दावसि खालामाखै बिनि उनावबो गेजेराव दियारनाब्ला बिथांखौ मास मोननैनि थाखाय सोना दोनफिनदों दिहुनदों रावबो बिग्रायखाङाखै बेनि उनावहाय दाख्लै सुक्ति खालामनो बिथांखौ दिहुनना लांदों सोरखारा रावबो बिग्रायाखै रावबो बुङाखै जे बिथांजों सुक्ति खालामनो नाङा दिनै बेफोरो माखासे नांला बंसा खोथा बुंनानैहाय जाहाथे हगारनाय जाया बेखौ रायजो राजाखौथ' थोंजोङै बुंनो हाया नालाय बेखौ बायदिसिना खोथा बुंगासिनो खिन्थु रायजोआ दिनै आरो गोदोनि बादि नंलिया सांग्रां जाबाय गासैबो बेनिखायनो सम थानायावनो थाबैनो हगारना होजानो थाखाय जोङो दाबि खालामो जिहेतु एनडिएफबिनिफ्रायबो गोबां दैदेनगिरि बिथांमोना इएम एमसिएलए बायदिसिना बिभाग बेखौ नोंथांमोनासो मिन्थिगोन नोंथांमोनासो मिडियानिफ्रा सोरखौ सोंहैदों सोरखौ लाहैदों मा बुंदों जोंथ' आरो मोनफ्रोमबो निउसखौ नुवा नाया गोबाङाथ' मोनाखै सानै मोनदों एनडिएफबिनिफ्राय 40टा सिटआव मोनथाम ग्रुपनिफ्राय मोनब्रैनिथ' मोनासै मोनसेनिफ्रायथ' होआसैयानो ओमफ्राय मोनथामनिफ्राय सानैल'सो मोनदों नङा होमबा इएम सासे मोनदों डेपुटि चिफ सासे खिन्थु रायजोआ दिनै आरो गोदोनि बादि नंलिया सांग्रां जाबाय गासैबो बेनिखायनो सम थानायावनो थाबैनो हगारना होजानो थाखाय जोङो दाबि खालामो जिहेतु एनडिएफबिनिफ्रायबो गोबां दैदेनगिरि बिथांमोना इएम एमसिएलए बायदिसिना बिभाग बेखौ नोंथांमोनासो मिन्थिगोन नोंथांमोनासो मिडियानिफ्रा सोरखौ सोंहैदों सोरखौ लाहैदों मा बुंदों जोंथ' आरो मोनफ्रोमबो निउसखौ नुवा नाया गोबाङाथ' मोनाखै सानै मोनदों एनडिएफबिनिफ्राय 40टा सिटआव मोनथाम ग्रुपनिफ्राय मोनब्रैनिथ' मोनासै मोनसेनिफ्रायथ' होआसैयानो ओमफ्राय मोनथामनिफ्राय सानैल'सो मोनदों नङा होमबा इएम सासे मोनदों डेपुटि चिफ सासे मोनदों ओरैनोथ' मोनाखै 40टा सिटआव सानैयाल' बिबान मोनदों बाखियाथ' बिजेपि मोनदों ओमफ्राय इपिपिएल दानि इपिपिएलआव थानाय हिसाबैनो सानैल'आ मोनदों जिहेतु बिथांमोना दिनै डेपुटि चिफ बिथाङाबो मोनसे समाव रन्जन दैमारिजोंनो थाफानायमोन नाथाय बिथाङा फंसे बुङाखैमोन दा बेखौनोथ' बुंगोन ना बुङाखै नोंथांमोना मिथिगोन नोंथांमोना लाहैयाखै नामा मालाबा सोंहैयाखै नामा मा बुंनांगौ दं बिथांमोना दिनै बुंनो आरम्भ खालामदों जे कर्टनि आखायावसो कर्टनियाव सोंहैथां मानो हगाराखै कर्टआ माब्रै हगारनो नोंसोर मुभ खालामनांगोन बे सुक्ति खालामखांनायनि उनाव नोंसोर मुभ खालामबासो कर्टआ डिसिसन लागोन आरो बे एकर्ड खालामामोनब्ला बेलेग खोथा एकर्ड खालामखांनायनि उनाव दफायाव लिरनाय दङ बेफोरखौ नायबिजिरनानै सख'नायनि खोथा बेखौ इनिसियेटिभ लानांगोन ओरैनो कर्टिं नारना बुंहरबा जानाय नङा दा बिथांमोना आरो मोनसे बाथ्रा बुंबावो जे हाइनेन आरो नन हाइनेन बेथ' कर्टआवनो दं माबायावनो दं एकर्डआवनो दं बेखौ नायनानैसो हगारनाय जादों होननानै बे बेलायाव
आरो बेयाव लिरनायानो दंखायो बिनिबोथ' इनिशियेट खालामनांगोन ना गासैखौबो इनिशियेट खालामनांगोन कर्टआ दलर खालामनाय नङा बे एकर्डआ कर्टनि थाखाय नङा गभर्नमेन्टनि थाखाय गभर्नमेन्टआ बे मथे इनिशियेट खालामनांगोन बे मथे आवगायनांगोन बे मथे प्रप'जाल होनांगोन